खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि मददजों CWE गेलेगिरि राजु गयारी बिथाङा दा ग्रेड खालिनि सोलोंथाइ मिरुआव ट्रेनिंनि थाखाय थांफिनबाय। राजु गयारी बिथांनि बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला रांनि जेंना आरो लकडाउन जानायनि थाखाय CWE नि ट्रेनिं लानायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादोंमोन राजु गयारीया। दा प्रमद बर' बिथाङा मदद होनो थाखाय खोथा होनाय लेखायै बिथांनि मददजोंनो दा ग्रेड खालि सोलोंथाइ मिरुआव थांफिननो हाबाय। बिथां राजु गयारीया थांनाय 1 आगस्टआवनो ट्रेनिंनि थाखाय पान्जाबनि जलन्धराव थांदों आरो ट्रेनिंआबो थांनाय 2 आगस्टनिफ्रायनो जागायबाय होननानै फोरमायथिदों। बेफोरनि अनगायैबो CWE गेलेगिरि राजु गयारीनो 3rd ग्रेडनि साख्रि होनो थाखायबो प्रमद बर' बिथाङा खोथा होदों आरो बेनि गेजेरजोंनो ट्रेनिं लालांनो हागोन होननानैबो प्रमद बर'आ खोथा होदों होननानै फोरमायथिदों राजु गयारीनि बिफाया। फोरमायथिबावनाय बायदिब्ला ट्रेनिं जोबनायनि उनावसो राजु गयारीया गेलेनो हागोन। NDB-फोरनि जेंनाखौ लानानै दिल्लीयाव बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफ्रा जयै सावरायनायनि उनाव मोजां फिथाइ मोननो हायाखै नामा? थांनाय 8 आगस्टआव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव सावरायनो थाखाय बिटिआर गोरोबथानि सागानगिरि मोनबा आफादफोरा गिबि खेबनि थाखाय दिल्लीयाव थांदोंमोन, जेराव सावरायलायनो थाखाय एबसुनिफ्राय आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो रोमदान बसुमतारी, NDBS-निफ्राय बारग' गाहाय नेहाथारि रनजित बसुमतारी, NDBP-निफ्राय बारग' आर्मि चिफ सिला बसुमतारी, NDBRD-निफ्राय बारग' गाहाय नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे बेरे मिलां आरो UBPO-निफ्राय आफादगिरि बिथांमोनहा दिल्ली फारसे थांदोंमोन आरो नर्थ इस्टनि एडिशनेल सेक्रेटारि पियुष ग'यल आरो एडभाइजार टु नर्थ इस्ट एके मिश्रा बिथांमोनजों लोगो हमनानै सावरायलायदोंमोन। नाथाय बिथांमोननि सावरायलायनाया मोजां फिथाइ मोननो हायाखै नामा? दिल्लीयाव सावरायहैनायनि उनाव NDBRD ग्रुपनिफ्राय बाहागो लाहैनाय बेरे मिलांआ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों दिल्लीयाव सावरायलायनायनिफ्राय गोजोननाय मोनैखौ फोरमायथिदों। बिथाङा गावनि फेसबुक पेजआव लिरदों दि दिनै जेरैबायदि हमदांनो हादों, गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामआ NDB-नि थाखाय जेबो मावनो गोसो गैया। बेनिखायनो आंनि खावलायनाया बेसो, गासै NDB-नि लिडार केडार थाबैनो ज' जानांगौ, नङाब्ला NDB-नि एसे गोबाव नांनाया ओरैनो थांगोनखौ नुहुरबाय। बेनिखायनो NDB-नि गासैबो आफादा थाबैनो सावरायलायनाया गोनांथि दङ होननानै आं सानो। बेनि अनगायैबो बिथाङा लिरबावदों दि गावजों गाव बखिलायबाय थानानै जेबो मुलाम्फा जानाय नङा, नङाब्ला NDB हिसाबै ओरैनो जोबलांगोन। बेखौ नुनानै उननि समाव आरो बर'नि गेजेराव ओंखारबावनाय नङा। फैबाय थानाय समनि जानो गोनां गुवारै सावरायलायनाय मिथिङाव NDB-नि दैदेनगिरिफ्रा ज' जानानै सोरखारखौ गोख्रोङै नारसिनाब्ला खैफोद दं, मानोना समा बेबायदि नेबाय थाया। बे खोथाखौ बेरे मिलां बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों लिरनानै मिथिहोदों। थांनाय 8 आगस्टआव दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा बड'लेण्डनि थाखाय दाबि खालामनायाव माखासे सुबुंफोरा एबसुखौ सोंखारिनायखौ लानानै एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीनि खौरांगिरि मेल। बिथाङा फोरमायथिदों दि दिल्लीयाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव एबसु गो बेक, एबसु मुर्दाबाद होननानै माखासे सुबुंफोरनि सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो दिपेन बर'खौबो सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय एबसु बायदि माहारियारि आफादखौ माबोरै एबसु मुर्दाबाद, एबसु गो बेक बुंनो हाखो आरो बेबायदि बुंनो थाखाय बबेनिफ्राय मोन्थाय मोनखो होननानै सोंथि खालामो बिथाङा। जाय आफादनि आफादगिरिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन आरो एबसुनि आफादगिरि जानानैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बड'लेण्ड जांख्रिथायखौ जागायजेनदोंमोन। लोगोसे एबसुआ माहारिनि थाखाय आरो एबसुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय खामानिखौ मावगासिनो दङ। नाथाय दिल्लीयाव बनसुनि दैदेननायाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायखौ 1.25 घन्टानि उनाव पुलिसआ होबथानायखौ लानानै एबसुआ खैसार खालामनानै सोमावसारनायखौ होबथादों होननानै एबसु आरो दिपेन बर'खौ माखासे सुबुंफोरा सोंखारिदों। नाथाय एबसुखौ सोंखारिनायखौ माब्लाबाबो निमाहा होनो हाया होननानै बुंथिदों बिथां कनिन्द्र बसुमतारीया। गिख्रंथाव जाथाय, बिहामजोआनो बिखुनजो आरो न'आव खामानि मावग्रानि बिमाखौ बुथारदों। बे जाथाया कामरुप सयगावनि बामुनिगावआव जादों। बिहामजोनि मुङा उत्तरा बर', 36 बोसोर बैसोनि आरो फिसायनि मुङा अशक कुमार बर'। बिसोर सानैबो गुवाहाटीनि रुपनगराव भारा न'आव थायो। रिपर्टनि बायदिब्ला उत्तरा बर'आ फिसायनो मिथिहोआलासे बामुनिगावआव थानाय बिखुनजोनि न'आव थांदोंमोन आरो बिखुनजोखौ सिखाजों गाग्लोबनानै बुथारदोंमोन। बिखुनजोखौ सिखाजों गाग्लोबनानै बुथारखांनायनि उनाव शिबानी आरो बिथांनि बिमा प्रतिभा राभाखौबो सिखाजों गाग्लोबदों, जायजों प्रतिभा राभाया जिउ खोमानो गोनां जादों।
आरो उत्तरा बर'नि गाग्लोबनायाव शिबानि राभाया गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों। बिखुनजो आरो खामानि मावग्रानि बिमा सानैखौ सिखाजों गाग्लोबनानै बुथारखांनायनि उनाव सिखाखौ फुख्रियाव गारहरनानै खारखुमा लांनो नाजादोंमोन उत्तरा बर'आ, नाथाय ओनसोलनि रायजो राजाफोरनि आखायाव हमजादों आरो रायजो राजाफ्रा उनाव पुलिसनो खौरां हरनानै मानसि बुथारग्रा उत्तरा बर'खौ पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। मा जाहोननि थाखाय बिहामजोआ बिखुनजोखौ गाग्लोबनानै बुथारदों बेनि सायाव रोखा खौरां गैयाब्लाबो न'खरनि दावराव दावसिनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै मिथिहोदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिखुनजोनि मुङा सुशीला बर'। सिखाजों दानख्लाबनायनि उनाव बिथांखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, नाथाय बिथाङा लामा ससेयावनो जिउ खोमादों। नाथाय प्रतिभा राभाया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। बिहारनि राजखान्थियाव सोलाय-सोल'। जेडीयू आरो बीजेपी दोलोनि जथाय सोरखारा बायबाय। जेडीयूनि गाहाय आरो बिहारनि गिबि मन्थ्रि नितीश कुमारआ गिबि मन्थ्रिनि बिबाननिफ्राय एंगारनायनि लाइजामखौ मैया गभर्नरनो गथायबाय आरो फिन गोदान सोरखार दाफिननो थाखाय मैयानि सानावनो नितीश कुमार बिथाङा गभर्नरनो लाइजाम गथायफिनदों। बे खेबाव नितीश कुमार दैदेननाय जेडीयू दोलोआ आरजेडी दोलोजों लोगो नांनानै बिहाराव सोरखारखौ दासिगोन। बिहारनि एसेम्ब्लियाव गासै 242 मासि दं। 242 मासिनि मादाव नितीश कुमारआ गासै सा 164 एमएलएफोरनि फारिलाइखौ गभर्नरनो गथायबाय। दिनैनि सानाव ओनसोलारि राजखान्थि दोलो जेडीयूनि दैदेनगिरि नितीश कुमार बिथाङा बिहारनि गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लागोन आरो आरजेडीनि दैदेनगिरि तेजस्वी यादवआ लेङाइ गिबि मन्थ्रिनि समायखिराखौ लागोन। जेडीयू आरो बीजेपी दोलोनि गेजेराव सोमोन्दो सिफायनायनि सायाव नितीश कुमार बिथाङा बुंथिदों दि एमएलएफोरनि गेजेराव जयै सावरायलायनायनि उनावनो बीजेपी दोलोजों जथायै सोरखार दानायखौ सिफायनो थाखाय थिरांथा लानाय जादों होननानै। नाथाय सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बीजेपी दोलोआ ओनसोलारि राजखान्थि दोलो जेडीयूनि माखासे एमएलएफोरनो स्रोदै अफार जासिनानै हर्स ट्रेडिं खालामनो सोलो खालामदोंमोन। बेखौ मिथिनो मोननायनि उनावनो बिहारनि गिबि मन्थ्रि अदेबानि जेडीयूनि दैदेनगिरिया बीजेपीजों सोरखार दानायखौ सिफायदों। बेराफारसेथिं बीजेपीआ जाय दोलोजों एलायन्स पार्टियाव थायो बे दोलोखौनो फोजोबस्राङो होननानै अजद होदों ओनसोलारि दोलो आरजेडीनि दैदेनगिरि तेजस्वी यादव बिथाङा आरो बेनि बिदिन्थिखौ महाराष्ट्र आरो पान्जाबाव नुनो मोन्दों होननानै बुंथियो बिथाङा। जेडीयू आरो आरजेडीनि अनगायैबो बीजेपी दोलोनिफ्रायबो सोरखार बायनायनि सायाव बुंथिदों दि बिसायख'थिनि समाव जेडीयू आरो बीजेपीआ जथायैनो बिसायख'थिखौ गेलेदोंमोन आरो देरहानानै जयै सोरखारबो दादोंमोन, नाथाय दा जेडीयूआ रायजो राजाफोरजों लोगोसे बीजेपी दोलोखौ थगायदों होननानै बुंथियो। गोदान आफाद दानानै आलादा बड'लेण्ड दाबि खालामनायखौ लानानै डक्टर अनजालि दैमारिनि बिबुंथि। बिथाङा बुंथिदों दि जायखिजाया समाव गोदान आफाद जोनोम जानो हायो आरो बियो फरायसा आफादबो जानो हागौ एबा राजखान्थि आफादबो जानो हागौ। जेब्लासिम हारिनि गांनाय उखैनाया सुफुंजाया अब्लासिम आवाज होनो थाखाय बयहाबो मोन्थाय दं। जों जेसेबां मोन्दों बेजों गोजोननाय गैया आरो बेनिफ्राय बांसिन मोननो नांगौ जानो हागौ, बेनि थाखायनो गोदान आफादा जोनोम जादों होननानै बुंथि बिथाङा। बेनि अनगायैबो दिल्लीयाव सोमावसारनो थाखाय गनायथि मोनखांनायनि उनावबो दिल्ली पुलिसफोरा एरेस्ट खालामनायजों बे सोमावसारनाया गनायजानायसो जादों होननानै बुंथि बिथाङा आरो बेबायदि एरेस्ट खालामजानाया गिदिर खोथा नङा। सिगांनि समावबो माब्लाबा फेक एनकाउन्टार आरो रेप जानायनि थाखाय सोमावसारोब्ला बेबायदिनो आसाम पुलिसजों गोबां खालामजाबोदों। लामा गेजेराव बर' आइजोफोरा दख'ना बुखु जाबोदों, जि जोम बिसि जाबोदों होननानै फोरमायथि बिथां डक्टर अनजालि दैमारिया। लोगोसे बुंथिबावोदि गुबै थागिबिफोरनि थाखाय हायानो गुबै, हा गैयाबा जेबो गैया। नाथाय दिनै काउन्सिलाव 6 शिड्युल दङब्लाबो गाव हारसिं सालायनो हायाखै, इन्डिजिनियास मोन्थाय मोननो हायाखै, हानि मोन्थायखौ मोननो हायाखै आरो सिनायथिखौ गासैबो बिथिङावनो लासै खोमालांगासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथाङा। रायजोआव फिन मुगैथाव जाथाय। सासे 60 बोसोर बैसोनि दुथाङा उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामदों। दुथांनि मुङा दैजेन रामसियारि। बे मुगैथाव जाथाया गुवाहाटीनि नुनमाथि ओनसोलाव जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला उन्दै हिन्जावसा गथ'नि बिमा बिफाया बायजोआव खामानि मावनो थांनाय समावनो रावबो गैयै खाबु लानानै दुथाङा उन्दै हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामनाय जाथायखौ उन्दै हिन्जावसा गथ'नि 10 बोसोर बैसोनि बिदाया नुसनदों। उनाव बिमा बिफा फैफिननाय समाव गथ'साफोरा गासै जाथायखौनो बिमा बिफानो खोन्थादों। बेनि उनाव दुथां दैजेन रामसियारिनि हेंथायै पुलिस थानायाव गसर होदों। उनाव बे गसरनि सायाव बिथा खालामनानैनो पुलिसा पक्स' एक्ट आयेननि गेजेरजों दुथांखौ हमदों। उदांस्रि साननि सिगां आसाम राइफल्सनि सायाव गाग्लोबनाय। उदांस्रि सान 15 आगस्टखौ नोजोर होनानै सिकिउरिटिखौ गोख्रों खालामनो थाखाय जायगा जायगा पेट्रलिं खालामनाया जादों। बेयावनो सानसेयावनो 2 आसाम राइफल्सनि केम्पआव गाग्लोबनाय जाथाय। भारत म्यानमार सिमा अरुणाचल प्रदेश आरो नागालेण्डआव गाग्लोबनाय जाथाया जादों। सोर गाग्लोबदों बेनि सायाव रोखा मिथियाखैब्लाबो आल्फा आरो NSCN उदखारि हान्जा जयै लोगो नांनानै गाग्लोबनायनि सन्देह खालामदों। रिपर्टनि बायदिब्ला अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लानि पांसौ पास आरो नागालेण्डनि नकलाक जिल्लानि दानपांसा ओनसोलाव आसाम राइफल्सनि सायाव गाग्लोबनाय जादों। गिबियाव दुथांफोरा आसाम राइफल्सनि सायाव गाग्लोबदों, उनाव आसाम राइफल्सनिफ्रायबो दुथांफोरनि सायाव गाग्लोबफिनदों।
बे गावलायलायनाय जाथायाव अरुणाचल प्रदेशनि पांसौ पासआव थानाय आसाम राइफल्सनि जुनियर कमिसन अफिसारा जोखोम जादों। बिथांनि अनगायै गुबुनफोरनि जोखोम जानाय आरो जिउ खहा जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै। फेसबुकआव कमेन्टनि गेजेरजों प्रमद बर'खौ गावथारनो हुमखि। बेनि उनाव जानांदों गोजानावनि आलासि। फ्रान्सिस बरगयारि मुंनि सासे लाइमोना फेसबुकआव कमेन्टनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'खौ गावथारनो हुमखि होदोंमोन। प्रमद बर' बिथांखौ गावथारनो हुमखि होनायनि उनावनो फ्रान्सिस बरगयारिनि बे हुमखि होनाया ससियेल मिडियाआव गोसारदोंमोन। बेनि उनावनो क'क्राझार पुलिसा बेनि सायाव गोख्रों राहा लादों आरो बुथारनो हुमखि होनायनि दायाव फ्रान्सिस बरगयारिखौ क'क्राझार पुलिसा एरेस्ट खालामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फ्रान्सिस बरगयारिया क'क्राझार जिल्ला पाटगाव उदालगुरि गामिनि थागिबि। बे जाथायजों जोंनि लाइमोनफोरा सोलोंनो नांगोन जायखिजाया गेदेमा सुबुं आरो जायखिजाया सुबुंखौनो ससियेल मिडियानि गेजेरजों बुथारनो नङाबा माबा मोनसे खहा खालामनो हुमखि होयोब्ला बेनि हेंथायै आयेननि राहा लानो हायो। बेखौ मिथिसेयावबो एबा मिथियालासे नोंथाङा बे गोरोन्थिखौ माब्लाबाफोर मावफ्राङोबा नोंथाङाबो गोजानावनि आलासि जाहैनांनो हागौ। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।